Hello लोगोफोर, welcome to back my channel. आं दा थांगासिनो थासुमलि फुनो लोगोफोर नायलांदो भिडिअखौ जों दा सानैजों फुनो थांगासिनो माबायदि जों दा थांगासिनो लोगोफोर आं दा थासुमलि बारियाव सफैबाय लोगोफोर थासुमलिया बारा गैया गासै बिगासेल' जायो एसे खम देग्लाय एसे खम गायदों आरो गोबां जा बिलाइखौ माबाव होयोना एम्फौआवबो बाहायनाय जायो ओंखायनो बुरजा गायनाय जायो बिगासे kayak moजांथ' लोगोफोर जोंना थासुमलिया फांसे बिफाङाव 1 केजि 1.5 केजि जायो आरो जोंहा केजियाव फानहैयो थासुमलिखौ 30 थाखा फानहैयो लोगोफोर सोरबाफोर जानो गोसो दङबा आंनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं जाहोगोन ओरै साइड ना माथो देरसिन देरसिनथारब्रा थासुमलियालाय हरै साइडनासो खमथारमोन